क'क्राझारनि डिटिअ अफिसारा पुलिसनि खबआव बे समाव मोनसे ब्रेकिं निउज क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसार समेश्वर ब्रह्म मुसाहारिया पुलिसजों हमजाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला समेश्वर ब्रह्म मुसाहारिया अफिसारखौ माखासे क्रिमिनेल केस मावनायनि दायाव हमदों। बेजों लोगोसे पुलिसफोरा अफिसार समेश्वर ब्रह्म मुसाहारिनि थाग्रा खुलिनिफ्राय गासै 36 लाख रांबो हमनानै मोनफानाय जादों। थांनाय हराव क'क्राझार पुलिसा माखासे आयेननि बेरेखा क्रिमिनेल आखुथाय मावनायनि दायाव डिटिअ अफिसार समेश्वर ब्रह्म मुसाहारिखौ हमनाय जायो। लोगोआव 36 लाख रांबो हमनाय जायो। दा पुलिसा आयेन बादियै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। क'क्राझारनि डिटिअ अफिसारा पुलिसनि खबआव बे समाव मोनसे ब्रेकिं निउज क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसार समेश्वर ब्रह्म मुसाहारिया पुलिसजों हमजाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला समेश्वर ब्रह्म मुसाहारिया अफिसारखौ माखासे क्रिमिनेल केस मावनायनि दायाव हमदों। बेजों लोगोसे पुलिसफोरा अफिसार समेश्वर ब्रह्म मुसाहारिनि थाग्रा खुलिनिफ्राय गासै 36 लाख रांबो हमनानै मोनफानाय जादों। थांनाय हराव क'क्राझार पुलिसा माखासे आयेननि बेरेखा क्रिमिनेल आखुथाय मावनायनि दायाव डिटिअ अफिसार समेश्वर ब्रह्म मुसाहारिखौ हमनाय जायो। लोगोआव 36 लाख रांबो हमनाय जायो। दा पुलिसा आयेन बादियै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL